कक्लाबारि समस्तिनिफ्राय जोंनि जेएसपी 8565 चेनेलनि खौरांगिरि थामहिनबा रिपर्टारा फोरमायहरनाय बादिब्ला कक्लाबारि समस्तिनिफ्राय प्रमद बर'आ 30निफ्राय 40 रोजा भटआव देरहागोना रोखा जानानै फैबाय। मानोना इउपिपिएलनि जानानै सेन्सास खालामनाय बायदिबा आथिखालाव बिथांखौ सापर्ट होनाय सुबुङा 30निफ्राय 40 रोजानि गेजेराव दङ आरो बिथांखौ खमथारबाबो 30 रोजा भटआव देरहासार जागोना रोखा होननानै इउपिपिएलनि सुलुंनिफ्राय फोरमायथि हरनाय जादों। आरो बावहायनो सागानगिरि महरै दङ धीरेन बर'। बिथाङा खोब भट मोनोब्ला 80 रोजानि गेजेरावनो लिमिटेड एबा सिमाथे जानानै थागोन आरो बिथाङा सागान होगिरि महरै जाबादि खामानि मावनायनि मिजिं दङ बेखौ नेवसिनानै थांनायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांखौ सागानगिरि महरै दङब्लाबो बिथांनो गोबां भट होनाय नङा होननानै जोंनि जेएसपी 365 चेनेलनि सिमलानि खौरांगिरिया दैथायहरदों। लोगोसेयावनो सालबारि समस्तिनिफ्रायबो बिन'द मुसाहारिया 25निफ्राय 30 रोजानि गेजेराव देरहासार जागोना रोखा जानानै फैबाय। आथिखालाव बिपिएफनि बिजाथि जय आरो चक्रधर दासआ जेनखागोना रोखा जानानै फैबाय। मानोना आथिखालाव गासैबो सुबुं माहारिनि गेजेराव सोलायनायखौ लुबैदों आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव राव हारिमु सोदोमस्रिखौ लानानै रैखाथि होनायनि गासै मोनथायफोरखौ इउपिपिएल थामहिनबा इउपिपिएलनि सरकार फैयोब्ला मोनफुंनो हागोन, जाफुंहोनो हागोन होननानै बयबो प्रमद सार बिथांनि सायाव फोथायनाय दं। जायनि जाहोनाव दिनै सालबारि समस्तिआवबो लैहोर लैहोर बर' आरो बर' नङि सुबुंफ्रा प्रमद बर'नो भट होनो थाखाय जानजि खाफ्रादों। गुबुन फारसेथिं 17 बोसोर बैसो मोननाय बा आथिखालाव सरकारनि निफ्राय बायनानै गोदान बिटिसिनि सरकार जानो थांगासिनो दङ। नाथाय 17 बोसोराव बिपिएफ सरकार जाबायदि मावनांगौ बेफोरखौनो मावनो हायैनि थाखाय एबार बिपिएफनि सरकारा जानथायाव थागोन होननानै रायजो राजाफ्रा जोंनिसिम फोरमायथिदों।